जोङो सिडली सेमिस्टिखौ देरहाखाबाय। आं मैयाबो बुंदों बाव कन्टेस्टआ रावजोंबो गैया। कन्टेस्टआ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन आरो बियो इउपिपिएल बिपिएफजों मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जागोन। बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जिहेतु सिडली एमएलए समस्थिया जोंनि इउपिपिएलनि खामोन, इउपिपिएलनिनो एमएलए दंमोन। बेयाव थांनाय बाराव एमएलए इलेक्सनाव जोङो गोबां हाजार भटनि फारागथियाव देरहादोंमोन। ओइबार जोङो आरो बांसिन भटनि फारागथियाव बेयाव देरहागोन। मानोना जोंहा बिपिएफ जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआ बेयाव गावसोरनि वार्कारखौ हमथानो, माखासे गावसोरनि भटारफोरखौ हमथानोसो गेलेदों होननानै जों खोनादों। बिथांमोना जोंनो फोरमायहरदों। गथिखे जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटआ देरहाखानाय, बेयो मोनसे फर्मालिटिनि इलेक्सनल', बेयाव आरो गुबुन माने सिन्था खालामनांगौ गैया। ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों बयबो जाहाथे थाब्रा थाब्रा भट होनानै जोंनि निर्मल कुमार ब्रह्म सासे मोजां समाज सेबक, सासे लेखा गोरों मानसि आरो बिथाङा जोबोद भद्र सान्त सुस्थ मानसि, बिथांखौ जाहाथे गोबां बिबाङाव भट होनानै जोंनि एनडिएनि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्म आदाखौ देरहाहोयो। सावरायगासिनो बिपिएफ इउपिपिएल सावरायगासिनो आरो इलेक्सन जोबनायनि उनावबो सावरायगोन। इलेक्सननि सिगांथ' जोबोद मोजां आवगायनानै दङमोन आरो दा नैबे इलेक्सननि थाखाय थाबथादोङो। जिहेथु आं मैया बुंखादों जों इउपिपिएलआबो मोनसे पलिटिकेल पार्टि आरो बिपिएफआबो पलिटिकेल पार्टि। पलिटिकेल पार्टि जायोबा जोङो इलेक्सनखौ गेलेखानांगोन, बेखौ जों बयबो बुजियो। गथिखे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुनखौ नायनानै, जोंनि बर' माहारिनि राजखान्थियारि इयुनखौ नायनानै जोङो इलेक्सन जोबबानो बिपिएफ आरो इउपिपिएलनि सावरायनायखौ जागायफिनगोन। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा इउपिपिएल दोलो बा बिपिएफ दोलो मोननै हान्जाखौबो बर' रायजो राजाफोरखौल' लानानै राजनिथि खालामो होननानै बुंदों मैया। आदा गर्जन मुसाहारि।